बारि बुरि मानसिया खिनांगौ नामा आं दिनै न'बो गैया लेट्रिनबो गैया जेबो मोनाखै एसे बोरायबाय बुरिबाय जोङो बे जायगायाव रायजो जानाया दिनैसिमबो लेट्रिनबो गैया सरखारनि न'बो गैया आरो मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव खौरां भारत उदांस्रिनि गोबाव सम उनावबो दिनैसिम सरकारनि मोनसेबो मावबिथांखि मोनफेराखै गंसे बर' गामिया थारैनो सोमोनांथाव आथिखालाव भारत सरकार आरो आसाम सरकारा गासै रायजो राजाफोरनि थाखाय मोजां मोजां मावबिथांखिफोर फोसावदों नाथायब्ला बै बर' गामियाव मोनसेबो सरकारनि मावथांखिफोरा सौहैयाखै बे गामियानो जाबाय धेमाजि जिल्ला गगामुख नोलोबारि पन्चायतनि सिङाव थानाय थराजान बर' गामि बे बर' गामियाव रायजो राजाफ्रा गोबां बोसोर रायजो जाबोनानै दिनैसिम सरकारनिफ्राय जेबो मोनाखै सरकारनि होनाय थाग्रा न' खिग्रा न'जों लोगोसे गोबाङानो सरकारनिफ्राय होनाय रेशन कार्डखौबो मोनाखै मख'नो गोनांदि बिसायख'थिनि समाव भट होदोंमोनब्लाबो सरकारनि बायदि मावबिथांखिफोरा बे गामिसिम सौहैयाखै बेखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो दिनैसिमबो सरकारनि मावबिथांखिखौ मोनबा हामगौमोन होननानै आसा फारिनानै दं हराखै खिन्थु आं दिनै न'बो गैया लेट्रिनबो गैया आंनो मा खालामखो आंहा बोरायाबो थैजाबाय बिहामजो दं सासे फिसौ दं सासे फिसा हौवा दं सासे आंनो दिनै आंनो सरकारा आंनो न' गंसेबो होआखै खिनोबो लेट्रिनबो आंनो होआखै ओंखायनो आङो बिराद दुखु मोनदों आं नारा बारि बारि बुरि मानसिया खिनांगौ नामा आरो इनि गेजेराव खिन्थु आं बुंनाय फाले मुदियाबो मानिनांगोन जोङो बेसे सरकारनो जोङो भट होदों जोङो मुदिनो होदों कंग्रेसावबो जोङो कंग्रेसखौबो जोङो देरहाहोबोदों जों आं बुरि मानसि सासेया कंग्रेसनो भट होबाबो जिखिगोन होननानै आङो आखाइ थुबाथाय आंखौ बोराय बुरि सेंग्रा सिख्ला आंखौ थांनानै आंखौ हेवा हसकार खालामहैयो जिखिखायोबो खिन्थु मुदिनो जेनेखौ आङो भट होदों मुदिया जिखिखादों दा मुदिया जोंखौ माने ओइ कर'ना बिजि थुदों कर'ना बिजि थुनानै जोंखौ बेमार आजार जोंखौ खालामजोब्बाय दा आंहा आथिं बे मेजौनाय जालांजोब्बाय जेबो मोनाखै एसे बोरायबाय बुरिबाय जोङो बे जायगायाव रायजो जानाया दिनैसिमबो लेट्रिनबो गैया सरखारनि न'बो गैया आरो जेने थेने रेशन कार्डखौ दा बानायनानै माइरं ओरैनो 10 केजि मोनजायो आरो मासाव बेनो आरो साबेसे परियाल दं नोंसोर दा साथामाव 10 केजिल' मोनो दा 10 केजि मोननाय जाबायथ' आरो दाथ' जोंनाव जेबो सुबिदा गैखाया जोंहा हा हुआबो ओरैनो जिरायनो आन्थाल'सो दा सरखारनि न'खौ मोनबाथ' आं मोजांखौनो मोनगौमोन गोसोआ सरखारनि न'खौबो होगोन ना होआ जोंनो जायो आरो दैखौ दा लेट्रिनबो गैया न'बो गैया जों बेखौ मोनबानो गोसोआ सन्थुष्ट जागौमोन आरो सरखारनि जेबो अनुदान जों मोनफेरनाय जायाखै आरो जाबाय बेनोसै आं बुंनाया কৈছিলো বাৰু অহা নাই বুলি কৈছে আৰু এজনে অহা নাই বুলি কয় যেতিয়া আহিব তেতিয়া হ'ব এনেকৈ কৈ থাকে আৰু আকৌ স্কুলৰ কাৰণেও লাগে না আজিকালি ল'ৰা ছোৱালী সেইটো কোৱা নাই মানে অহা নাই বুলি কয় আৰু যেতিয়া আহিব তেতিয়া খবৰ দিম এনেকৈ বুলি কয় কিবা পইচা চইচা ডিমাণ্ড কৰিছে নেকি আপোনালোকৰ পৰা তেনেকৈ নাই কৰা কিন্তু ৰেচন কাৰ্ড আজিলৈকে দিয়া নাই দিয়া কিহৰ কাৰণে দিয়া নাই আমি কেনেকৈ জানিম এতিয়া গুৰিপা অহা নাই বুলি কৈ দিয়ে আৰু नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन